खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङावनो दङ ना फिसिनाय बिफाननि सास्नि मावख'गिरिखौ सोबख'नायनि दायाव हमदों। आसाम फिसार डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड AFDCL आव मोनसे अजद होनाय थगायनाय जाथायजों लोब्बा थानाय ना फिसिनाय बिफानजों सोमोन्दो थानाय सास्नि बिबानगिरिफोरखौ हमनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला निगमनि सिङाव रांखावरियारि बेले-बेजे आरो रां बाहायनायनि सायाव नायबिजिरनायाव बे हमनायखौ खालामनाय जादों। मावख'आरिफोरा मावख'आरि लेनदेन आरो मावथांखिजों सोमोन्दो गोनां खामानिफोराव गाज्रि आखुनि सन्देह खालामदों। नायबिजिरग्रा एजेन्सिफोरा सिग्रोमदोंमोन आरो हमनायनि सिगां गोबां मावख'गिरिफोरनिफ्राय सोंथि खालामदों। सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै गोबां फोरमान बिलाइ आरो राङारि रेकर्डफोरखौ नायबिजिरगासिनो दं। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव नंखाय साख्रिनि रेकेटखौ हमनो हादों। सासे सुबुंखौ हमदों। पुलिसा नंखाय साख्रिनि रेकेटखौ हमनो हादों आरो सासे आइजोखौ सरकारि साख्रि होगोन होननानै 16 लाख रांसो थगायनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया सोमोन्दो आरो गोहोमजों मोनसे रैखाथि गोनां साख्रिनि राहा खालामनो हायो होननानै दाबि खालामनानै माखासे समनि गेजेराव बुगिनांनाय सुबुंनिफ्राय रां लादोंमोन। नाथाय खोथा होनाय थिसनथाया माब्लाबाबो जाफुङाखै। अजद मोननायनि उनाव पुलिसा नायबिजिरनायखौ जागायो आरो उनाव दायनिगिरिखौ खायो। मावख'आरिफोरा बुंदों दि बे रेकेटआव गोबां सुबुंफोरा लोब्बा दंमोन ना गुबुन बोलि जानांनायफोराबो थगायजादों बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसामआ मोनफ्रोमबो जिल्लायाव मेडिकेल इन्जिनियारिं फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि गायसननो सानथांखि लादों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि आसाम सरकारा हादोरसानि मोनफ्रोमबो जिल्लायाव खमैबो गंसे मेडिकेल कलेज, गंसे इन्जिनियारिं कलेज आरो गंसे मुलुगसोलोंसालि गायसननायनि फारसे खामानि मावगासिनो दं। सरकारनि सोलोंथाइ आरो सावस्रि जोथोननि मावथांखिफोरनि सोमोन्दै गिबि मन्थ्रिया बुङो दि बे हाबाफारिनि थांखिया गोजौ सोलोंथाइनि खाबुफोरखौ जौगाहोनाय आरो गासै आसामाव मेडिकेल इनफ्रास्ट्राक्चारखौ गोख्रों खालामनाय। बिथाङा बुंबावो दि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां गोदान फसंथानफोरा लुफुंजागासिनो दं। सरकारा फोथायो दि बे राहाया फरायसाफोरखौ गावनि न'नि खाथिसिनाव गुन गोनां सोलोंथाइ मोननायाव मदद खालामगोन आरो गोजौ सोलोंथाइनि थाखाय रायजोनि बायजोआव थांनांगौ जानायखौ खम खालामगोन। बेजों लोगोसे गोबां साख्रिनि खाबुफोर सोरजिगोन आरो ओनसोलारि जौगानायखौ जौगाहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे फोसावनाया नोगोर आरो गामियारि मोन्नैबो ओनसोलफोराव सोलोंथायारि आरो सावस्रि सिबिथायनि खाबुफोरखौ गोसारहोनो आसामनि गोलाव समनि बिथांखिनि बाहागो। ब्रैथि खौराङाव दङ बिलासिपारा रेलवे स्टेशनाव दैनि टेंकि गोग्लैनानै सानै सुबुंनि जिउ खहा। धुब्रीनि लुफुंबाय थानाय बिलासिपारा रेलवे स्टेशनाव दैनि टेंकि गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो सास्नि सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया रेलवे स्टेशनाव लुनाय खामानिनि समाव जादों, जायनि जाहोनाव खामानि मावग्रा आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। रैखाथि हानजा आरो पुलिसा थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिफोराव दैथायहरो। बिबानगिरिफोरा गोग्लैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों आरो रैखाथि राहाफोराव माबाफोर सांग्रांथि जायाखै नामा। बे दुखुनांथाव जाथाया हादोरसायाव लुनाय थावनिफोराव खामानि मावग्राफोरनि रैखाथिनि सायाव जिंगा सिदों। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। बाथि खौराङाव दङ शिबसागर SSPआ रुंसारि जानायनि उनाव बिमानि मेगनखौ दान होदों। शिबसागरनि सिनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट SSPआ गावनि बिमानि थैनायनि उनाव गुबुनफोरनो मेगन दान होनानै मेगन दान होयो। बे नेक आखुखौ गासै आसामनि सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनदों। गोबां सुबुंफोरा गावारि खहा जानाय समाव अंग दान सांग्रांथिखौ हेफाजाब होनो मावख'गिरिनि थिरांथाखौ बाख्नायदों।
देहा फाहामगिरि आरो सावस्रि मावख'गिरिफोरा बुङो दि मेगन दान होनाया मेगन नुयै सुबुंफोरनि मेगनखौ मोजां मोनहोनायाव मदद होनो हागौ आरो गोबां नखरफोरखौ बेफोरबादि सुबुंथिनि खामानिफोरनि थाखाय सिगांलांनो थाखाय थुलुंगा होयो। बे जाथाया समाजाव अंग दान आरो मेगन दान सांग्रांथिनि गोनांथिनि सायावबो सावरायनो हमदों। द'थि खौराङाव दङ तामिलनाडुनि गिबि मन्थ्रिया गाहाय मन्थ्रि मदिखौ मेकेदाथु बिथांखिनि DPRखौ नेवसिनो खावलायदों। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि M.K. स्टालिनआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ कर्नाटकनि थांखि जानाय मेकेदाथु बिथांखिनि आबुं प्रजेक्ट रिपर्ट DPRखौ नेवसिनो खावलायदों। गाहाय मन्थ्रिनो लिरहरनाय लाइजामाव स्टालिनआ दुखु फोरमायदों दि काबेरी दैमानि सायाव थांखि जानाय तामिलनाडुआव दै जगायनायाव गोहोम गोग्लैनो हागौ। बिथाङा बुङो दि हादोरसाया बे मावथांखिखौ गोख्रोङै हेंथा होयो आरो गिदों दि बेयो दैमानि सायाव सोनारनाय आबादारिफोर आरो थागिरिफोरनि थाखाय दैनि उपलब्धताखौ खमायनो हागौ। मेकेदाथु मावथांखिया कर्नाटक आरो तामिलनाडुनि गेजेराव गोबां बोसोरनिफ्रायनो मोनसे गाहाय जेंना जानानै दं, जेराव मोन्नैबो हादोरसाया दैमानि दै रानलायनायनि सायाव गुबुन गुबुन सानस्रि लाखियो। तामिलनाडुआ दाबि खालामदों दि मिरुआ डाउनस्ट्रीम हादोरसाफोरनि लुबैनायखौ रैखा खालामनांगौ आरो जायखिजाया मावथांखिखौ गनायथि होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, जाय थाखानाय दै रानलायनायनि बेबस्थाखौ गोहोम खोख्लैनो हायो। स्निथि खौराङाव दङ आसामनि फरायसालिफोरा ससियेल मिडियायाव फरायसाफोरनि फट' आपल'ड खालामनायखौ हेंथा होदों। आसामनि सोलोंथाइ बिफाना आसामनि फरायसालिफोरखौ ससियेल मिडिया प्लेटफर्माव फरायसाफोरनि सिनायथि गोनां फट' आपल'ड खालामनो नाङा होननानै बिथोन होदों। गथ'साफोरनि प्राइभेसि आरो रैखाथिखौ रैखाथि होनो थाखाय बे एडभाइसखौ फोसावनाय जादों। फरायसालिफोरखौ सावगारि एबा भिडिअ शेयार खालामनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों, जेराव फरायसाफोरखौ थि गनायथि गैयाजासे रोखायै सिनायथिनो हायो। मावख'आरिफोरा बुंदों दि गथ'साफोरनि सावगारिफोरखौ अनलाइननि गेजेरजों गाज्रि बाहायनाय आरो सोलोंथायारि फसंथानफोराव डिजिटेल रैखाथि मानदान्दा लाखिनायनि गोनांथिनि सायाव बांबोनाय जिंगासिनायनि उनाव बे राहाखौ लानाय जादों। बिफाना फरायसालिफोरखौ मावख'आरि हाबाफारिफोर आरो सांग्रांथि हाबाफारिफोरनि थाखाय ससियेल मिडियाखौ बाहायनाय समाव गोख्रों नेमखान्थिफोरखौ मानिनो बिथोन होदों। बे थिरांथाखौ गोबां बिमा-बिफा आरो खुदिया मोनथायनि थाखाय हेफाजाब होग्राफोरा फरायदों। दाइनथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि थैनाय केसआव बिजिरसालिया गसर थिसनदों। रामनि बिजिरसालिया रोजाबगिरि जुबिन गार्गजों सोमोन्दो थानाय थैनाय केसनि गासैबो दायनिगिरिफोरनि बेरेखा गसर थिसनदों। बे मामलाया मुंदांखा असमिया रोजाबगिरिजों सोमोन्दो थानाय जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंनि थैनायजों सोमोन्दो दं। अजदथि खालामनायजों लोगोसे बिजिरसालिया थिरांथा लादों दि बिजिरनायखौ आवगायलांनो थाखाय थोजासे फोरमान दं। हियारिंनि समाव गासैबो दायनिगिरिफोरा बिजिरसालियाव नुजाथिदों। केसनि उननि थाखोआव साखिफोरखौ आनजाद नायनाय आरो फोरमानफोरखौ गथायनाय जागोन। फैबाय थानाय दानफोराव बे आयदानि सायाव आरोबाव आयेनारि राहा लानायनि आसा दं। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।